खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दायो राजा आरो आंजों माने शपिं खालामनो थांनो ओंखारदों आरोना गथ'फोरखौ लाङा बिबौजों दोनबाय ओमफ्राय नै बोथोराबो जोङो स्कुटिसो लांगोन सानदोंमोन खिन्थु नै अखासो हानानै होबाय बेयावहाय आराम बार जालांनो सानबायमोन नेचारेल दायो नै अखासो हानानै होबाय गारिखौसो लांनांगोन खोमा लास्ट टाइमबो जोङो बिदिनो स्कुटि लांदोंमोन ओमफ्राय अखाजों ओरैबायदि सिजाबोबायना सानैजों बाट मोनसे खोथाखौथ' खिन्थानो नांगोन जे अखायाव सिजानो बिराद मोजां मोनो आङो गोदो उन्दैनिफ्रायनो मोजां मोनो आरोना दैजों गेलेनोहाय ओमफ्राय शपिं खालामनो थांनो ओंखारबाय दायो राजाया ओंखारगासिनो दङ आङो ओंखारग्रोबाय ब्लगखौ स्टार्ट खालामनो होननानै हौवाफ्रा रेडि जाखांबाथ' नेखाया नालाय ओंखायनो आङो थाब ओंखारग्रोबाय आरो अबावबा थांबाथाय माने आंखौनो ओंखारग्रोनो होयो आरो गोबाव जायो होननानै आरो गथ'फोरखौ लांफानो गोनां जायोब्लाथ' उफ दा होनसै ओरैबायदि लेट जाखागोन आरोना बिसोरखौ लांफानो गोनां जायोबा डाइपारनिफ्राय लानानै जानाय लोंनाय गाइखेर ओमफ्राय जों हिन्जावफोराथ' शपिं खालामनो बिराद मोजां मोनखायो माने शपिं होनोब्लाथाय बारखोखायो आरोना हाबा जानायनि उनावहायथ' शपिंखौ माने खालामोब्ला जों गावबा गावनिल' खालामोमोन दाथ' नै सानै एड जाबावबाय आरो दायो शपिं खालामोबा गावनि थाखाय शपिं खालामनाय जायो बिसोर सानैनि थाखायल' अनलाइन शपिं खालामबाबो बिसोर सानैनिल' नायनाय जायो माने मबाइलखौ जुदि नोङो नायोबा खालि बिसोरनिल' आरोना ओमफ्राय बेगाव थायोबाबो शपिं बेगाव थायोबाबो बिसोरनिल' थायो जोंनि थाया मोजांबो जादों गरम जादोंमोन नालाय दिनै सिथ'वाखैनो नै सिथ्लाया एसे दासो आङो दाहाय राजाखौ मोनसे कुइसन सोंगोन र' नोंथांमोननि सिगाङावहायनो आंबो बिनि एन्सारखौ होगोन आंनि एन्सारा मा आरो बिनि एन्सारा मा ओमफ्राय नोंथांमोननि एन्साराबो मा बेखौ आङो सोंगोन कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय ओमफ्राय राजायाबो रेडि जाखांबाय आङो कुइसनखौ सोंनोसै राजा ओरै फै मोजां नुवाखै राजा मोनसे कुइसन सोंनो नागिरदों आङो हा नों लाइफआव रिच जानो गोसो दंना गैया मान गोसो गैया मानसि जाबाय जेब्ला मानसियालाय मान गोसो जानो औ अके रिच जाबाय दे नों माबायदि टाइपनि रिच जानो लुगैयो माने माबायदि रिच मालायनो दान होनो हाजासे आच्छा ओमफ्राय आंनिखौ खोनासंनो नोङो दे नोंना माबायदि नों खिन्थु आंखौ मिनिखागोनसो बिदि होनबा आं माने ओरैबायदि रिच जानो लुगैयो माने शपिं मलाव थांबा गस्लाफोरनि टेगखौ नायालासिनो बायनो हानाय आरोना माने दाथ' जोङो टेग नायो नालाय बे गस्लाया बेसेबां दाम जुदि खम दामबासो बायो ओमफ्राय बाराबा बाया आङो नोंथांमोननि एन्सारखौ मिथिनो लुगैयो नोंथांमोना जुदि रिच जानो लुगैयोबा माबायदि लुगैयो बेसेबां गोजौसिम रिच जानो लुगैयो दायो थांसै जोङो गारियावहाय आङो खेबा सानदोंमोन बाट अखा हादोंना आं बिराद खेबनो लुगैबाय आरो राजायाबो खेबनांला गारियाव होनदोंमोन आरो जोंना लं ड्राइभआनो जा बेरायनायानो जा खालि शपिंनि थाखाय जायो बेबो गथ'फोरनि ओमफ्राय बाजार खालामनाय आरोना ओमफ्राय नै अखाखौ देखायनोसै आं नोंथांमोननो जा बिउटिफुल जायो अखा हाबा नाय बिदि गारियावहाय माने अखा हानाय समावहाय बेरायनो बिराद मोजां मोनो आङो ओरैजाय नाय फुरा ओमफ्राय ग्रिन बिराद मोजां मोनोना नोङो गार्डेन लाभार ना गार्डेन लाभार आंनि बदौलत जाबाय नों गार्डेन लाभार लायदो गाइखेरा ओरैनो था आं थांला दे नों थांना फै है हरमोनलाय फैसाया एलाय लां थां मा बायगोन बेयाव देक्स'लेकल' मोनो बेखौल' लाबोनोसै आं गाइखेरखौल' बाखिखौ आलदायाव बायनोसै मोनगोन बेनाव सों थागोन सेरेलेक मोनो अ होमबालाय सेरेलेकबो लाफानोसै आं सेरेलेक दङब्रा गावबाय थाङा आंखौल' थिनहरबाय थायो दे हिनजावफोरखौ खामानि थिननांगौलै डेक्स'लेक 2 লাগিছিলে डेक्स'लेक 2 डेक्स'लेक 2 আৰু চেৰেলেক হ'ব চেৰেলেক সেইটো উইথ এপল চেৰি বাচ্চাৰ বয়স 10 মাহ হৈ গ'ল আৰু পাৰ হ'ল একটা डेक्स'लेक 2 दे एबारनो फ्लेभारा आलदा होनदां माबा बेखौ लाबाय नै उइथ राइस मिक्स फ्रुट मोजां दा औ 10 मास जाखाबाय नालाय बिसोरो औ
गिया गिगि ना जिगि मोनसे लानाय ब्रा बेखौ मोनसे लादो ओमफ्राय नै बिथिंजाय करियान रामेन दं नै रामेन दङ ओमफ्राय नै बेयाव हट एन्ड स्पाइसि भेज भेजखौलाय मानो रामेनखौनो ला चिकेन फ्लेभारा बबेनिथाय चिकेन फ्लेभारा नै चिकेन फ्लेभार बेखौनो ला भेजआनो ब्रा ओमफ्राय चिकेन फ्लेभार नैबे बिसोर करियान चिकेन फ्लेभार बे मोनसेखौ दोननोसै दामथार बेखौ लाबाय नै मोनसे लाबावनांगोन बे मोनसे करियान चिकेन नङा लादो मोनसे लाबावदो मोनसे लाबावनोसै स्पाइसि सस नांगौ नामा ससआलाय न'आव दंखायो माथो सस गैया जोंनाव माबासो दङ ना बियो मा होनोमोनलाय बेखौ होग्राया सया सससो दङ बेखौ लानोसै मोनसे सस इमली ओके 10 rupees इससे क्या होगा सकते तो कम दाम वाला तो लेना ही पड़ेगा ना Vivo buy one get one लाभ जाबाय जाबाय ने मालाबा कोरियान जाबावनो लुगैबा बेयावनो फैनांगोन नांबावगौमोननो मेरला जिनिस फैसायानो जोबगोन नांला होदो गावनो दानि नांगौ जायो लालायखै बेखौलाय नांगौ नोंलाय मा मिन्थिगौ किचेननि बुस्थुखौ मानसि फैबासो गैया मोनो गासिखौबो नांगौ जाबाय आं राजा लुबैजोब्बाय आं गासिखौबो दे हरनि आखला बेनो गासिखौबो लुबैखायो हिन्जावफ्रा लुगैयाबा गावसोरसो होआ र' माहाजोन जाग्रोनो लाजोबगोन नै बथलफ्रा बिदिया माबानि थाखाय मोजां आरोना थाव लुनो थाखाय खिन्थु गिनो गोनां गथ' गोनां ना जोंहा खिन्थु रेजें आं बायदोंमोनलै नोंसोर बाहायाखै बे प्लास्टिकनिमोन बियो बिराद मोजां बुस्थु बायदों बाहाया गारनोल' रोङो बबेबा माबादों गारनोल' रोंगौ जाखायो जा मोजां नायलाय आयु बि हेपिनो माबा माबि लोंनो बेयावहाय जुसखौ सोनानै दोननो हागोन ओमफ्राय लोंनो हागोन आरोना वाव बेसेबां बेलाय मिन्थियाथ' 79 rupees नांलालै नांथ'ला दे नांला दे र' नायनि बिदि होमबालाय नेक्स्ट टाइम बेखौसो नांगौ जादोंमोन बिदिखौ बेसेबांथो बे बायदोंमोनलै आं बेखौबो नोंसोर गाज्रि खालामदों बे बेम्बुना बायदों माबा दै सियैहाय ओमफ्राय बे बेसेबांथाय 99 rupees बेखौ मारैबा नुदों व्हाइटबा मोजां नुयो बेसेबांथाय बियो बादां बेखौसो मोजांसिन मोनदों 99 बेसे रोजा मिलाला नुगोन बेखौ लेथ्रा नुगोन देनां कालारा मोजां बेखौला बियो बिस्किटफोरसो लानाय जायासै दायपारा बेयावबो दङथ' माबायदिथाय बेफोरो बेबो बेबि सेक्सनाव फैलायबाय नै वाव गोदो मोनफेरासैलै बिदि बिदिब्ला आं मोनसे माबानो हागोन थामलेमोन अबेबा मोनसे फिसाखौ ला मेगनाव नांनाय कालार जानो हानाय बिसोरो ओइलाय फिथाइ सामथाइ जानो हानाय फिथाइखौ जानो हागोन दा गेलेनाय नङा दां गेलेनाय नङा फिसा जानांगोन आखायावनो हानाय नङा बिसोरना दला रेड कालारा मेगनाव रेड आरो पिंक मोनसे लालाय 149 मोनसेयावनो र' एसे नायबावनि बेयावथ' फैनो हानाय नङा बेफोराव जोङो फैनो हाखाथारनाय नङा टेस्ट जाथारगोनहाय फिसालाबासो नैफोरखौ बिगौमोन ओं बिथिंजाय फिसाजोखाय बासिबाय आंहा गस्लाफ्रावनो थांगोन ना नोंहा फिसाजोब्लाबो मेरला थांगोन फिसाजोनावसो थाङो ने थाङो दानखासै आरो होमबालाय बेखौनो लानांसिगोनदां नै बिदियालाय लागोन ना लायाथाय बे जानला मोनलाजों गेलेयालै एसे मानसि गिदिरफोरनि माबा बायदि बेखौनो लादो गेलेनाय नङा दां गेलेनाय नङा गेलेगोनदां बे दलखौनो लादो ना बांद्रायदों नैबे बे बेसेबांलाय मा बागान बिदि एखे टाइप जाबाय न'आव थानायजों एखे टाइप गोदान टाइपसो जानांगोन बे दलखौनो लादो दे दलखौनो ना मोनसेखौनो लादो नैबे फिसाया बेसेबांथाय बियारा बेखौबो लागोनथ' आं मोजां मोनाखै पेंगुइनफोरबो लाजागोन दां बे हमनो हानाय जानांगोनलै हमनो हाया आखाइयाव फैनाय जानांगोन जानांगोनथ' आरो मानोबा बेखौनो फसायबाय मोनसेल' लादो बेखौनो सिलायनोसै ओमफ्राय थांमारनोसै डाइरेक्ट माबायाव दै बिलिं डेस्कआव जाबाय Let's go. So